नोंथ' नोंनि आफाजों थांफासिगोन ना अनजालि? औ। थांनानैथ' नों जोंखौ बे गामिखौ बावलांसिगोन ना? दस्राखौ बावब्लाबो आं सासे मानसिखौ बावनो हानाय नङा जाय आंनि जिउआव बै फैलाव अख्रांनि सुदेम बार बारलांहोनो हादों। बै मानसिया जोबोद खाफाल गोनां अनजालि, जाय नोंनि गोसोखौ सुदेम होनो हादों आरो आंहा नोंसोर सानैनि सायाव अराय गोजोननाय थागोन। आरो मा होनो हाबावगोन नों आंनो? आंहा आरो मा दंबावो आंनि गोरबोनि अननायनि अनगायै? आंनो बेखौनो नांगौ अलंबार, गोरबोनि अननाय, जाय अननायखौ आं जिउनि जोबथा समसिम मोननो हास्थायो। बे मानसिया रावबो नङा अलंबार, बियो नैबेसो। मा होनदों नों अनजालि? नोंगौ अलंबार, बै फैलाव अख्रांनि सुदेम बारा नोंनो। आं नोंनो मा होननानै फोरमायबावनो? आंदि दिनै बेसेबां खुसि, नाथाय नोंदि थांसिगोन नङा होमबा? नों गैयाबादि आं बेसेबां लांदां लांदां मोनगोन। आं बेखौबो सुफुंनो हायो। माब्रै अनजालि? नाथाय नों आंनो खोथा होग्रोनांगोन। आं आंनि जिउखौबो होनो राजि अनजालि। नाङा अलंबार, जिउ नङा, नों खालि आंखौ अराय अननायनि लैथोआव फोजावनांगोन। अनजालि। हे, बेयो मानि मोदै? बे दुखुनि मोदै नङा अनजालि, बेयो खुसिनि मोदैसो। दानिया बुंदो। मानोना आं दानो थांलिया, पापायासो हारसिं थांसिगोन। मा?